Hello everyone, good evening लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरनायना जाबाय लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो हेपि दिवाली लोगोफोर नै जोंहाबो दिवालीनि माबा खालामनोहाय बा जेवारि सावनोहाय रेडि खालामदों आरोना लोगोफोर नै बोराया थालिर बिफां गायगासिनो ओरै लामायाव ओमफ्राय जों फिसाजोजों आंजों गारियाव जिरनानै दङ लोगोफोर नै दा मबाइल नायनो बिजि बियो दुगैस्रां लोबस्रां देलायबाय लोगोफोर आङो ओमफ्राय दा फुजा खालामसै आरो थालिर बिफाङाव नै 7 घन्टाबाथ' आंना बोराया दाबो दुगैनो मोनाखै आरोखि ना थालिर बिफां गायगासिनो मालायफोरा लाइट बिदिनो बायदिसिना फोजोङोबा जोंहा गोदो गोदायनि नियमजोंनो होगोन लोगोफोर मानो होनबा आं सानोदि आगोलावहाय कारेन्ट गैयैयाव गोदो गोदायनि मानसिफोराहाय बेफोरबायदिनो फुजा खालामबोदोंमोन नङा होमबा लोगोफोर ओंखायनो आंबो बेखौनो मोजांसिन मोनो नालाय ओंखायनो आंबो लाइट साइट लगायालासिनो माने जेवारिजोंनो फुजा खालामगोन आरोखि ना लोगोफोर जों दा नै लामा जिरनानै दङ न'नि गारियावनो ओमफ्राय नै जोंना न'फ्रानो लांदां फान्दां गोजाजोब लोगोफोर माने जे न'खरनि गोजा आरोना जेबो सिमा गैया बेरा गैया जोंना एकदम बाजार सालिफोर बायदिसो गोजाजोब न'खरा ज' जाजाय बयबो माखासेफ्रा बाजाराव थांदों ओमफ्राय आंहा दुगैखांना देलायनानै रेडि खालामगासिनो आरोना ओमफ्राय बोराया थालिर बिफां गायखांबाय नै ओमफ्राय बेवहाय माबा खालामखांबाथाय आङो एसे मोनाबावबाथाय आङो जेवारि सावनोसै आरोना लोगोफोर देखायलांबाय थागोन लोगोफोर आङो दाहाय जोंनि फुजा खालामनायखौ बमा गावनाय आरनायखौ बिराद इन्टारेस्ट खालामगोन ना लोगोफोर दानाखौ नोंथांमोनाबो बयबो इन्जय खालामगासिनो जोंबो इन्जय खालामगोन दाहाय बमा गावगोन नानि नों बमा गावगोन ना गावा दाहाय दा बमा गावगोन ना गावा नैबेखौ आं थुखैदोंल' लोगोफोर खानाय गिसिखै आङो देलाय होथ'वाखै आरोना थुखैनानै ड्रेसल' गानहोनानै दोनदों माने जै बिफा फैबायबो बिफानि मबाइलखौ नायबायबो आरोना बियो र' बोराया थालिर बिफां गायग्रोदों दे लोगोफोर आं दा नायलायफिनगोन लोगोफोर आं रेडि खालामनानै लाबाय ओमफ्राय दाना थालिर बिफाङाव बसायनोसै सोरबा लगायहांबाय नै आंना फिसाफोरा सासे सानै साथाम साब्रै साबा 6 जनखाहाय लोगोफोर आंना फिसाफोरा नै फिसाजो गोजा बिहामजो नांगौबा चलो हेपि दिवाली लोगोफोर नोंथांमोननिसिम बयनिसिमबो सावबाय लोगोफोर आंहाबो नै ओरै जोंनि खनासेयाव लारि ओइथिं न'से ओरै जोंजोब्बाय आरोना लोगोफोर आइ दङ आइमोनाबो सावबाय ओमफ्राय नै जोंनि बिथिंजायबो लामा सावबाय हेपि दिवाली लोगोफोर नोंथांमोननिसिम बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिवालीनि अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर नै आं साजायखांबाय ओमफ्राय दाना बोराया बमा लायनो थांदों लोगोफोर बमा लाबोगासिनो दा बमा गावसिगोन आरोना जोङो फिसाजोआबो खारलाय जागासिनो लोगोफोर आमा फैदो नै लोगोफोरजों रायलायना फैदो रायलायहरदो नै रायलायहरदो मा होनगोन नोंसोरो दे जोंना जेवारि सावदों हरैजाय बम गावगासिनो आरो हरै जायबो खोलाहाथिंजायबो गावगासिनो लोगोफोर हेपि दिवाली लोगोफोर इन्जय जोंबो इन्जय खालामगासिनो मोजां नुबायना आरो माबा होदों बमा गावसैना जोंहाबो आसि बमा दं लोगोफोर आरो बाबाया थिंजाय आंनि लोगो फैदों हाय जा दावलेबखा नानिना नायदो फिसाफोरा जा इन्टारेस्ट लागाव मा बमा बिलाय लागाव हायाव गारबानो बेरो माथो जा खुसि नै बिसोरो नायदो अरजोंलायबाव जोंना मोसौफोरा दल'दान थानो रोंला लोगोफोर नै उन्दुला बिसोर जेबो सान्थि गैला सैमाया मायाबा खारनानै गोमाबाय दुगाया बोरै दुगाया नानि दुगाया सिम्पोलैनो साजायबाय लोगोफोर नै उफाय गैया बिमा खालिनि नामाव एसे सिम्पोल खालामबाय आरोना
खलाबो सावबाय ओरैजाय दरखंआव सावबाय नै जोंना मोसौफ्रा उन्दुला लोगोफोर फैनायजोंनो माइनाव गैला गिजोब्बाय बिसोरो उन्दुला दिवालि उन्दुदो मारे दे हनै बिफायासो गोरो जाबाय अ दाना नै दे माबार हेपि दिवालि होनदोब्रा फोरोंलायनांगौहाय बेखौ हनै दाना जाहांबायथ' दे खारदो नै थांदो ओरै आजा आं जा गियो मेगना